तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गुथुमा धोरोमारि दावबायनाय हाबाफारि लादों। दिनैनिफ्राय जागायनानै सानबानि हाबाफारिजों धोरोमारि दावबायनाय हाबाफारिखौ लानाय जादों। धोरोम सिबिनायजों लोगोसे गुबुन गुबुन थावनिफोराव थांनानै धोरोमारि सिबिनाय नेमखान्थिफोरखौ सावरायहैनायनि थांखिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। तामुलपुर बियाब बाथौ थानसालिनिफ्राय जागायनानै अरुणाचल प्रदेशनि पासीघाट आरो आसामनि शिबसागर जिल्ला फारसे दावबायहैगोन। मख'नो गोनांदि बे धोरोमारि दावबायनायाव बिथांमोनहा दाब दाब जायगानि बाथौ थानसालिफोराव आरज गाबनायजों लोगोसे बै जायगानि बाथौ धोरोमारि सिबिनाय नेमखान्थिफोरखौ नायबिजिरनाय आरो संदांनाय आरो धोरोमारि सिबिनाय नेमखान्थिफोरखौ सावरायनाय जागोन होननानै मिथिहोदों। बाथौ धोरोम सिबिनाय नेमखान्थिफोरखौ खौसे खालामनायनि थांखि लानानै दावबायलाङो तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गुथुमनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा। खुलुमबाय। दिनैनि बे गोथार बुब्लियाव दुलाराय बाथौ गौथुम तामुलपुर बियाबनि जानानै बयनिसिम गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। दिनै जों तामुलपुर बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बे धोरोमारि दावबायनाय बेखौ जों धरम ज्योति बे माबानि जोहै बेखौ लादो जोङो बै सरकारनि माबानिफ्राय बे गारिखौ लाना फैदो बिनि जोहै जों दावबायगोन। दे जोङो बे जोंनि बे थानसालिनिफ्राय जोङो फार्स्ट थांग्रोगोन। जोंनि बे जाय दावबायनाय बे ग्रुपआ माबायाव थांगोन अरुणाचलनि पासीघाट बेयाव जोंनि बाथौ थानसालि दोङो। बे बाथौ थानसालिसिम थांगोन। थांनानै बिथांमोना ओरैनो जों आसा खालामनाय बायदि गाबोन फुङाव सहैगोन। बिसोरो बेयाव दुगै लोबै बिसोर बेयाव आरज खालामगोन। बे आरज खालामनाय उनाव बिथांमोना बेयाव हयथ' ओंखाम जानो नांगोन, जिहेथु इसोर हराव ओंखाम जानाय नङा नालाय। बे ओंखाम जानानै बिनिफ्राय फिन लांगोन। लांनानै बिसोरो माबायाव थांगोन, ओरै बगि दलं बे दलंखौ बारलांनानै बिसोरो बे शिबसागर ओरै जाना फैगोन। आरो जेराव जेराव जोंनि बर'नि बे बाथौ थानसालि मोनो बैफोराव हाबनानै दावबायगोन। आरो बिसोरजों थारमाने बिसोर माबायदि दङ बा माबायदि मा खालामनानै दङ बे बाथ्राखौ बिसोरो मोजाङै सोंना लागोन। आरो बिथांमोननिया जुदि नेमखान्थिफोरा जोंनिसाय गोजौसिनाव दंबा, मा मोजांसिनै दोङोबा, बे बिथांमोना माबायदि खालामनानै बेखौ मोजाङै साखोन सिखोन खालामना बेखौ फाहामना लादों बे बाथ्राखौ मोजाङै बिथांमोननियाव सोंनानै लागोन। आरो बे नेमखान्थिखौ जोंबो लाबोगोन। आरो बिथांमोनजों जोंनि बे गोसोनि जि जोंनि बे धोरोमारि नेमखान्थिनि बेखौ सोलाय सोल' खालायगोन। आरो बिसोरनि मोजांखौ जों लागोन। आरो जोंनियावबो जुदि माबाफोर मोजां दङब्ला बिथांमोननो होगोन। बेबायदि फैगोन। दा जोङो बे फैयै जेराव जेराव बाथौ थानसालिमायाव हाबबोना फैगोन। हाबबोना फैनायाव जों माबाखौबो मोननो हायो, जेरै जोङो रौतायावबो मोनो नङा होनबा, बाथौ थानसालि बेयावबो हाबना फैनो हागोन। आरो बिनिफ्राय जों दङ नैबेयाव हिरिम्बाफुरि बाथौ थानसालि, दा बयबो मिथियो, बयनिसाय बेयाव थारमाने मुंदांखा जाना दङ। बेयावबो फैगोन। फैयै थारमाने बे फैनाय रबिबाराव थारमाने बे जोबथा माबा बेखायनो मोनफैगोन बेयाव। आरो हायोबा दा जिहेथु बे डिमाकुसि खाथियाव बे बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मा जानो थांगासिनो दङ, 64थि बोसोरसालिया जथुम्मा। बेयाव थारमाने बे माबाखौ जि एक्जिबिसन नङा दिन्थिफुंनाय बे मेलाखौनो बिसोर 6 तारिखैनो बेखेवगोन। बे 6 तारिखै बेखेवबा बिथांमोना खेबसे ओरैनो माबा फाखोसे नायना फैनो हागोन। आरो नायना फैनानै बेबायदि थानसालि बेराय फैगोन। जोंनि थांखिया जाबाय धोरोमखौ एकालगै गुबुन धोरोम बाथौ धोरोमखौ जाहाथे खौसेयै जों एखे नेमखान्थिजों मानिना सोलिनो हायो। एखे नेमखान्थिया गासैनाबो एखे जायो बेखौ लाखिनाय। आरो एकालगै धोरोम खान्थिनि बे माबा लानाय लोगो लोगो बिथांमोननिफ्राय जोंनि गोसोनि बे साननाय हनायखौ सोलाय सोल' खालामनाय अनगायैबो धोरोमारि फोसावनायबो मोनसे बे नेरसोन जागोन। बेखौ लानानै दिनै धोरोमारि दावबायनाय थांदों। आरो बयनिसिमबो जों खावलायबाय जाहाथे जोंनि बे धोरोमारि खान्थि दावबायनायाव जेबो उसुबिदा जायालाबानो, जेबो हालाय हाफाय जायालासे मोजाङैनो आलो गोजोनै थांनानै मोजाङै फैफिननो हायो। बयबो जाहाथे बिथांमोना अबंलारि बाथौ इसोरनि सेराव आरज खालामो बेखौनो खावलायबाय। आरो दिनै बेखौनो बुंनानै बयबो जोंनि बे दावबायारिफोरनि जाहाथे मोजां जायो बेखौ इसोरनि अबंनि सेराव आरज गाबनानै दिनैनि बे जोङो जे दावबायनो थांगोन बे बिबुंथिखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।